लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। जाबाबो जायाबाबो दिनै गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर, अननानै भिडिअखौ नायलांदो। दिनै ब्लग भिडिअआ जाहैबाय दस्रा जायगायाव दंहैयो माने बेखौनो एसे एनै ब्लग लानो होननानै बेरायलाबायनाय जाबाय। अननानै नायलांदो भिडिअखौ। बिदिब्ला थफादो लोगोफोर, आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। चलो गाइस। गाइस, एरियाखौ माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर माइ थिलिया बरिया माइ जायो बिसिनाव दाबो। दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखौनो नायनानै एन्जय खालामदो लोगोफोर। आं दा नैबे खोला फारसे थांनाय लामाजों थांसिगोन लोगोफोर, नायलांबाय थादो। बेयाव साइनबर्ड दं दै, बे गामिनि नाम। ओरै फारसेजोंबो बरिया जाखादों माने माइयाहाय लोगोफोर। जा बोरमा दंखायो माने लामा लामा जा दुथायलाबायना थायो। बिराद खेल खालामनानै सालायनांगौसै माबाखौनो, गारिफोरबाबो साइकेलफोरबाबो आरोखि दा। दिनै नोगोद लाजिनायाव दोननानैबाबो भिडिअ खालामबाय दे लोगोफोर, अननानै नायलांजोबदो भिडिअखौ।
खालामनो गोसो जाना खालामथारबाय आरोना। माबायदि नुदों गामिफोरखौ खिथाहरदो कमेन्ट बक्सआव लिरनानै लोगोफोर। नुबाय लोगोफोर माबायदि लामायाव उन्दुना थायो बोरमाया। जा रिक्सफुल आरोखि ना, मोजां खेल खालामनानै सालायथारनांगौ जायो। ला जायगा गैला बिसोर अमालायाव अहाय खाबावनो, उफाय गैया लामायाव खाबानो। आं दा नैबे सोनाबजों सानजाजों हाबनाय लामाजों थांसिगोन लोगोफोर। नैबे स्कुल दे, मा स्कुलमोनथाय बावलायलांबाय आङो। नैबे स्कुलमोन, मिथिला आं बे स्कुलखौ। नैबेजों हाबसिगोन आङो दा, मोननोसैबो बारा गोबाव गैला। बे दै आरो लोगोफोर न'सिम थांथारो आरोना, दैलाङाव दै देरबाथाय एकदमबारे ओरै सोनाबजों थांथारो आरोना। बुंजोबखायो गासिबो, दालां मोनथांखौनो जालायखायोना। मोसौ लायना फैबाय मालाय नै, मोनाबायबो ना। 5थासो जाबाय खोमा। पार्कआव थांना फैदोंमोन आं, मबाइल स्टेन्ड सोलायफिननांगौ दहाय लाबोनाया फैसायानो जायामोन माने, ओंखायनो उल्था थांना सोलायफिननाय जाबाय। दै लोगोफोर बे जायगायाव गासिबो लोमजोबो आरोना, बे दैयाहाय ओरै सोनाबजों थांथारो। दा जारलाखा, न'आव लोमहैजोबो माने, नोगोद दिगदार जाखायो दै लोमलांबाथाय, थानोनो जायगाखौ मोननो नागिरा आरोना। लोगोफोर आं दा न'आव मोनफैबाय आरोना। दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। आसा खालामबाय नोंथांमोनहा आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ मोजाङै मोजां इन्जय खालामनांगोन, अननानै मोजां नायलांगोन होननानै आसा खालामना थाबाय। लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर, बाय बाय।